Mancini sihirah kena ide. Mancia kedang zaina namanya ne. Dur. Hey guys, welcome back to my channel. To asa kalian teman-teman boy ke goso gorbin be boren tabai to गिबि अन्थाम आंनि YouTube channel गासिबो बरायनाय थालायबाय थ' नोंथांमोना नायगासिनो दा MB ब्लग चेनेल स' गाइस मोनसे दिनै ब्लग फैलायबाय थ' फोथाराव सा लांदो जोङो दाख्लैनि बेरायनो थांनायाव जों फंबाय दंना इजो जों थांलायसिगोन दिनै मोनसे ब्लग बानायबाय थ' नोंथांमोना इन्ट्रेस्ट बा नायलांदो आरोना थ' जोङो दा थांबाय थानोसै नैनो आरोना दाख्लैनिया इदो आंदो सा लांदो दिनै सान्दुं गोसाबाबो नोंथाङा बहा थांदोंमोन बाल्थिं लाना बहा थांदोंमोन नोङो फोरमायना होलाय एसे बहा थांदोंमोन नोङो मन्दिराव खुलुमनो मा फुजा होनाय बाथौ ओमफ्राय बिथा माने फुजा होनो थांदोंमोन जाहैदों दा फुजा खानानै फैबाय बेनिफ्राय जोङो दा बरियासै सायनो थांसै ना दुब्लियाव दा मा होनो सान्दुंआबो एकदम थिं जाथारदों बेथो सेस थिगोन दिनै खत्तम गारजिया गारजि लायनो गारजासो नै थाइबायानो बिराद गोलोमजोब्बायलै नै अबस्थायानो गैला भगबान मा बुंबावनो नै सेस गोलोमजोब्बाय मानसियानो ओमफ्राय आं मोनसे डेन्जार जायगायाव जदो माने साथा आरोना इयाव साथा होनाय दंखायो इयाव आं देखायनो नै इयाव साथा दङ इनिफ्राय गाहायाव सेर लादो बरियासो जगासिनो आरो साथाया एसे गिदिर जाबानोबा सानै गाहाम जनो हागौमोन ओमफ्राय बेस्रा नै जा हारसिं जगासिनो लेंहरदोंमोन खिन्थु जायगा गैला इयाव दा आंनि थाखायल' बरिया बेस्ट आरो जायगाया सोरबाफोर बिदि खालामना ला बरिया बेस्ट जायगा नै ओमफ्राय इयाव रेबिट खेगारना होदो आरो आं ओंखामखौ होआखै फुङाव ओमफ्राय दा बरियासो जलायनोसै आं नै बरिया थान्दानो टेनसन गैया आरो एखे रेबिटखौ देखायबाय नोंथांमोना नायबानो जाबाय इयाव हाग्राखौ जानो होदो आरो फुङाव ओंखाम होनो नालाय इसोरनो नायदो ओइनि बा मालाय बरियासो दंलै मानैबो जरासे मा सल' खनबाय दं नोङो मा सल' खनबाय दं यासो आंनि फननि रिंटननि माबाखौ सल' खनबाय दं इयावनो जंबाय दं नै बरियासो साथाखौ लागायना दोनदो नै आंनि बायदि खालामना ला आरो सोरबाफोर बिदि जनोबा टेनसन गैया हेबिखा ओमफ्राय बेयाव मैगं दं थाइसुमबो दं इयाव माबा मैगं दंसोगारोलै गैलानो गोजा मैगङा जाजोबनाय सेस फाथो दं ओमफ्राय थाइसुम दङ खुमब्रा नङा इयो माबा इयो जोगोनार खोमा भिन्दि दं रायजोफोर जा बिफाङा मोनसे खन्थाइ आवरायनो नागिया ससेल' होदे मोजांनो एकदम स्रां दे हागोन दे ससेल' देलाय हायो दे दों दानि फरायनायखौ ससेल' ओमफ्राय आच्छा स' जों दायो बरियासो थांसै साहा लांनानै एकदम बरियासो थांसै सान्दुं गोसाबो उपाय गैया आरो ना फोथाराव जेनथेन मोनहैग्रोसै ना मा होनो ओमफ्राय जोंनिया मा जगार लाजोबखो साहा लाबाय ओमफ्राय बिस्कुटफोर लाबाय नङा नै लाबाय बिस्कुटआ नै लाबाय थांगोन नामा नोंबो ओइ नों थांनो हाखाया गाइस जों दायो ओंखारलांसै ओमफ्राय आंथ' केमेरा हमनोबोथ' लोगो गैयाना ओंखायनो नैबो हमनो हाया ओंखायनो जों दायो फोथाराव डाइरेक्ट खोन्थिसिगोन आरो जों दा थांसै नै आं खुंथ'लांसै बरियानो चलो चलते हे थांनांलायनांसिगोन गासिबो उपाय गैया उपाय गैया सान्दुं गोसायाव बोरै थब्ला नुना थांनांगो चलो चलते हे ना मा होनो रायजोफोर फोथाराव दा सिख्लाफोर
रायजोफोर नै जों फाइनालि फोथाराव मोनफैबाय जोङो साहा लाबोबाय आरो जों बरियानो दा जोङो दसे थाथ'नांसिगोन ओमफ्राय इयाव जोंहा ब्रादारा हेवबाय दङ जोङो दा थांनोसै थांनानै दसे थाहैनोसै ओमफ्राय खायसे बिराद दुस्थ' दं दैयाव ना हमबादो हिन्जाव बायदि खाख्लुमनानै बोरै थादो दा देखायगोन आङो बिमादो दिनै बुजाबानो गामि ओमफ्राय जों दायो थांगासिनो स' फाइनालि जोङो फोथाराव मोनफैबाय इनिफ्राय नै जागाफोरखौ नायनो हागोन बरियानो बहत हेभिखा आरो इयाव सानस्रांना दोनजोबदो ओमफ्राय दायो जों मोनफैबाय इयाव बा माथो बुहुत हेभिखा माथो जागाया माबायदि मोनदो नोङो फैनानै जागायाव मोजां मोनदो बुहुत गुसु जागाया बापरे इयाव सांबायनाय गायनोबा आं गाय होनबाय थादोंमोन दाना गायनायबा बायनानै जनो हागौमोन आरोना टेनसन गैया बारबो बार बरियाखा आरो लोगोफोर नै जानिया जावैना दोनदों आरो ओमफ्राय नै जाबाय जोसा इयो होना दोनजोबबाय ओमफ्राय दा थांनोसै उपाय गैया माने गोथौना जानाया गोथौ हा ओंखायनो नैफ्राव सब जावैना दोनजोबदो ना हमग्रा दं दे खासे आं बेखौनो देखायनो होननानै फैदो आयदै एकदम थैगासिगोन आरो ना सान्दुं देनजारखा नै होनो हागोन मालै नोङो बबेखाय हिनजाव बायदिहाय नोङो मानसिनि सेहेराखौ नायदो मानसियाखौ दांजायोना ना मायानो दुर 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 माइ बायासो ना हमना फैलायदो नै एकदम माने सान्दुं गोसाबाबो उपाय गैया आरो ना माने सान्दुंआ देन्जार जाखादो दानिया हाजिराफ्रा ओइ गायबाय दं इयाव साब्रैमोन ओमफ्राय सासे गेस्टिक जादोंनो गेस्टिक जानानै ओमफ्राय दा न'आव थांबाय नै जाबाय जोंहानि बारि आरो ना इयो माबा होजोबदिया हाग्रा जाजोबदो सिगाङो बिदिनो थासुमुलि मायबा मायबि हाइजें बिदि गायना होजोबदोंमोन थालिरबो दं इयाव थालिर दाबो दं खिन्थु हालदैया इनिफ्राय इयाव एकदम हाग्रा जाजोबदो हाबनो हाया आरो लाजि खाथा सुगु जादोंनानै जोङो साहा थाहा होना फैखांलायबाय नै गोलोमजोब्बाय अबस्था गैला आरो ना सान्दुंजों ओमफ्राय नों मा लांबाय दं नै बायासो मालाय जुइस मोनलायलै एकदम गोलोमजोब्बाय आरो ना सान्दुं ओरैबादि बापरे बा दाउदै एवजालायगोन माथो इयाव खांसिफोरखौ होबाथाय ना दाउदै एवजालायगोन सान्दुंआ ओरैबादि टां टां जादो गोलोमजोब्बाय दसे दुगैना लानोसै थ' दिनै भिडिअआ बेखिनिसै आरो ना थ' बाय बाय फैबाय गैया दा आरो दसे थानानै आरो ओंखामैनो थांबावलायनांगोनसो उपाय गैया आरो ना दा दैज्लां बोथोराव बिदिनो माबा खानांगोन थ' दिनै भिडिअ बेखिनिसै आरो ना बाय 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 होनलाय बाय बाय